যদি আমাৰ কথা নুশুনে তেতিয়াহ'লে ইয়াতে বিশেষ ধৰণৰ কাৰ্যসূচী গ্ৰহণ কৰি প্ৰতিবাদ কৰা হ'ব। মই সকলোকে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু কোঅৰ্ডিনেশ্যন কমিটিলৈ মহোদয় এষাৰ বক্তব্য ৰাখিব দিয়াৰ কাৰণে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰি মই সামৰণি মাৰিছোঁ। বিথাंमोना डिलिमिटेसन खामानि जुनै बिथांमोना मनमोहन बर' डाङरीया तेखेतলৈ बेयाव दुखुनांथावै 2003 मायथाइनि जे ड्राफ्ट दंमोन এই সময়ত उदालगुरिया मोनसे माने पार्लियामेन्टारि कन्स्टिट्युन्सि मोनसे ड्राफ्टआव ओंखारदोंमोन नाथाय जों नुबाय दाख्लैनि गोदान जे ड्राफ्ट बे ड्राफ्टआव उदालगुरि कन्स्टिट्युन्सिया पार्लियामेन्टारि कन्स्टिट्युन्सिया गोमानानै दरं होननानै जोंनि उदालगुरिनि मोनब्रै बाक्सानि मोननै आरो दरंनि मोनबाखौ लानानै मोन 11टा समष्टिखौ लानानै बिथांमोना दरं समष्टि बानायदों। दा जोङो उदालगुरि भाषा हिसाबै बिटिआरनि भाषा हिसाबै जोङो मब्लाबो गनायनाय लाया। बेनि थाखायनो जों मब्लाबो दरंआव थाया। उदालगुरिया जिहेतु मोनसे 6 सिडुल एरिया ओंखायनो जोङो उदालगुरिनि मोनब्रै एसेम्बलि सेगमेन्ट आरो बाक्सानि मोननै सेगमेन्टखौ लानानै जों मोनद' सेगमेन्टखौ लानानै उदालगुरि महरै मोनसे पार्लियामेन्टारि कन्स्टिट्युन्सि जानांगौ होननानै जोङो दिनै राजा लामायाव फिन जोङो बेवहाय जोङो दिनै होसोखावनो गोनां जादों। बे धरनानि गेजेरजोंनो आङो भारतनि इलेक्शन कमिशनार बिथांमोनखौ खावलायो नोंथांमोना 6 सिडुल एरियानि जों माने जि माने स्मल पपुलेशनजों जों दाजानाय जों हारिफोर दङ। जोंनि राजखान्थि मोनथाय जोंनि सोलोंथाइ मोनथाय जोंनि हानि मोनथाय आरो जोंनि समाजारि मोनथायखौ नोंथांमोना बासायनांगौ आरो बिनि थाखायनो जों दिनै फिन राजा लामायाव फैनानै जोङो बेखौ होसोखावदों। बिनि अनगायैबो आर्टिकल 330 आरो 332नि 16 पार्टआव रोखा रोखा लिरनाय दङ जेरै जोङो उन्दै उन्दै हारि आरो बे उन्दै उन्दै हारिनि जोंनि सोलोंथाइनि जोंनि मोनथाय जोंनि हानि मोनथाय जोंनि समाजारि मोनथायखौ जुदि बासायनांगौब्ला बे हारिखौ रैखानाबेखन होनो थाखाय बिथांमोननो रिजार्भ सिटखौ होनांगौ। ओंखायनो जों नुदों बिटिआरआव 15टा जि माने एसेम्बलि सेगमेन्ट बेयाव अनलि 6खौल' एसटिनि थाखाय रिजार्भेसन खालामदों। जों जे धरनानि गेजेरजों जोङो आउट अफ 50नि गेजेराव 10टा समष्टिखौ एसटि रिजार्भेसन खालामनांगौनो जों बे धरनानि गेजेरजों खावलायदों। 1 नम्बर जानांगौ क'क्राझारनि बावखुंग्रि समष्टिया एसटि रिजार्भ थानांगौ, चिरां जिल्लानि बिजनि एसटि रिजार्भ थानांगौ, बाक्सानि गभर्नर थानांगौ आरो उदालगुरिनि जाय जायगायाव जों दिनै धरना लादों फेरगाव बे एसटि समष्टियाव एसटि रिजार्भेसन थानांगौ। जों आउट अफ 50नि गेजेराव 10टा समष्टिया जोंनि बिटिआर ओनसोलाव एसटिनि थाखाय रिजार्भेसन थानांगौ होननानै जों धरनानि गेजेरजों डिमान्ड खालामदों। मानोना बे ओनसोलाव जों नुदों ब्रिटिशफोरा रेल लाइन होनायनि अनगायै ब्रिटिशफोरा साहा बागान बेयाव बानायलांनायनि अनगायै जेबो बेवहाय डेभेलपमेन्ट गैया। 75 इयार्स जालांबाय इन्डिया जों बिदिनो दङ। नाथाय जोंनो 50 इयार्सनि उनाव भारतनि इलेक्शन कमिशना गोदान जोंनो मोनसे सुबिदा होदों। बे सुबिदाखौबो दिनै माखासे जायफोर गोरों समाज बिथांमोना जोंनि राव थुनलाइ हारिमु जोंनि हानि मोनथाय जोंनि राजनीति मोनथायखौ बिथांमोना सोनार लांनो नागिरदों। बिनि थाखाय आं दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै इलेक्शन कमिशनारखौ आं रिक्वेस्ट खालामो नोंथांमोना अननानै जोंनि बिटिआर 6 सिडुल एरियाखौ जोंखौ राजखान्थि मोनथाय सोलोंथाइ मोनथाय हानि मोनथाय समाजारि मोनथायनिफ्राय नोंथांमोना बासायनांगौ। बेनि थाखायनो दिनैनि धरनानि गेजेरजों जोङो उदालगुरि समष्टिया फिन उदालगुरि महरैनो जोंनि 6टा समष्टिखौ लानानै पार्लियामेन्ट कन्स्टिट्युन्सिया जोंनिया आलादा जानांगौ। मोनसे खोथाखौ आं सोंनो नागिरदों डिफुआ जुदि 6टा समष्टिजों डिमा हासाव आरो कार्बि आलं अट'नमास काउन्सिलखौ लानानै बिथांमोनाव जुदि मोनसे समष्टि जानो हायोब्ला उदालगुरिया मानो मोनब्रै आरो बाक्सानि मोननै समष्टिखौ लानानै मानो आलादा जोङो मा पार्लियामेन्टारि कन्स्टिट्युसन जानो हाया। बेनि थाखायनो फिन बे धरनानि गेजेरजों भारतनि इलेक्शन कमिशनारखौ जों खावलायहरो नोंथांमोना बिटिआर ओनसोलनि 6टा समष्टिखौ लानानै उदालगुरि समष्टि महरै नोंथांमोना जोंनो मोनसे आलादा पार्लियामेन्टारि कन्स्टिट्युसन बानायनांगौ आरो बे दाबिया जाफुङागौमानि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बे ओनसोलनि गुबुन गुबुन जोंनि जे माहारियारि आफाद दल संगठन दङ जोङो बेखौ डेम'क्रेटिक वेजों जोङो खावलायलांबाय थागोन। फैबाय थानाय 11 जुलाइआव जोङो बे समष्टिया उदालगुरि जानांगौ होननानै जों इलेक्शन कमिशनारनो जोङो मेम'रेन्डामनि गेजेरजों गथायनाय जागोन। जुदि इलेक्शन कमिशना जुदि नोंथांमोननि बाथ्राखौ जुदि खोनासङोब्ला माबायदि हाबाफारि लागोन? जोङो मोनसेल' राहा जोङो डेम'क्रेटिकजों फोथायो आरो डेम'क्रेसि राहायैनो जोङो बे एरियाखौ जोङो उन्नत खालामनो थाखाय डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय जोङो डेम'क्रेसि राहाजोंनो जोङो जोंनि मोनथायखौ बेखेवनो थाखाय जोङो डेम'क्रेसि राहाजों सामलायलांगोन जोङो। गैया खालामनायनि मोनसे सोलो खालामदों होनना नोंथाङा सानो नामा? येस बे मोनसे गिदिर षड्यन्त्र जे ट्राइबेलफोरनि जि हानि मोनथाय राजखान्थिनि मोनथाय
बिथांमोननि समाजारि मोनथाय रांखान्थियारि मोनथाय गासिखौबो जोङो धंस' खालामनानै बे मोनसे फसंथान होनानै जोङो दुलाराय बर' फरायसाफोरखौ जों गनायनानै लायो आरो बेनि हेंथायै जोङो सानफ्रोमबो जों डेम'क्रेटिक जों जुजिलांगोन जेब्लासिम जोंनि मोनथाया फुलफिल उदालगुरि लोकसभा बियाब मानो जानांगौ आरो बेनिखायनो उदालगुरि समस्तिया जोंनिफ्राय जाथारनांगोन जों बेखौ दाबि दैखांदों लोगोसे एसेम्ब्लिनि समस्ति भेरगाव आरो टंला बे मोननै जानायखौ जों गनायदों आरो मोनसे दाबिनाय थानाय जोंहा बेयाव भेरगाव समस्तिखौ जोङो ST रिजार्भ समस्ति हिसाबै जोंनो नांथारगोन आरो बेयो जायिनि खोथाबो गैया राजनैतिक फैसारिनि थाखायसो जों दा बेखौ ST रिजार्भ समस्ति खालामगोन बे भेरगाव समस्तिया माने BTCनि जायखिनि माने गामिफोर लानानै बे खिनाखौ लायोबानो जोंहा भेरगाव समस्तिया रिजार्भ ST रिजार्भ समस्ति जागोन आरो बेनिखायनो जोंनो भेरगाव समस्तिखौ ST रिजार्भ समस्ति हिसाबै जों नांथारगोन जों दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद उदालगुरि जिल्लानिफ्राय जोंहा बे दाबिनाया थाबाय जों जाहाथे बे जोंनि दाबिनाया जुदि जाफुङाबा इयुनाव जोङो आरोबाव माने गोख्रोङै बेबायदि हाबाफारि लानानै हाबाफारि लागोन होननानै जों आसा फारिदों आरो लोगोसे मोनफ्रोमबो हाबाफारियाव जोङो दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद उदालगुरि जिल्लाया बिथाङा बिराद गोजाननि मंगलनि आबुल अखाफोर बर' बिथांनि सिनायथिखौ जोंहा होबाय बिथाङा बिथांजों साबायखर बावनाय थाबाय जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय आइजो अनसाय आफादनि आफादगिरि निर्मला बर' बिथाङाबो सफैदों बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय जों खावलायनाय जाबाय नैबे समाव आङो जोंनि गेजेराव बिबुंथि लाखिनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे गोख्रों मावथि बिथां जोंहा दिनेश ब्रह्म बिथाङा मिडियायाव बाइट होगासिनो दङ बिथाङा जोबबाय बे हाबाफारिया थेवबो जोङो जोंनि रायजोफोरनि गेजेराव बिथांखौ बिबुंथि लाखिनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय माने पलिसि आरो बेयाव बे बेन्दोङाव गोलैनानै दिनै उदालगुरिनि जायगायाव दरं हिसाबै बे जायगा मोनबाय नामखौ लाबाय बेनि अनगायैबो बिटिआर ओनसोलनि जितु एसेम्ब्लि सेगमेन्ट दङ बेनि अनगायैबो गोबां माने नन बिटिआरनि माखासे समस्तिखौ बेयाव सरजाबनानै जोंनि दरं खालामनानै जोंनि जितु भबिष्यत राजनैतिक बेबस्था जोंनि तेलुटियाफोरनि जोंनि बर'फोरनि जि राजनैतिक जितु बेबस्था बेखौ धंस' खालामनायनि मोनसे षड़यन्त्र बेनिखायनो उदालगुरि समस्तिया जाथारनांगोन
आरो बेनो जोंनि इलेक्सन कमिसनारसिम जेरैबायदि माने बिथोन हरनांगौ जेरैबायदि जोंनि डिमान्डखौ लादों आरो बेनि अनगायै जुदि जायाब्ला बेनिख्रुइ गोख्रों मोनसे आन्दलन प्रतिबादि कार्यसुचि लानानै जुदि फैबाय थानाय समफोराव जुदि दाबिखौ जुदि मानियोब्ला माबायदियाव बिनि माखासे राजनैतिक बेबस्था जोंबो लानांसिगोन बेखौ मानिथारनांगोन आरो बेखौ मानियैनि खुनु जुक्ति गैया जों जुक्ति सहकारै बेखौ डिमान्ड खालामो आरो जिहेतु मोनसे बिटिआर सुक्ति जादों बिटिआर बेखौ मानियाबाथ' बिटिआर सुक्तिखौनो केन्सेल खालामनांगोन बिटिआर एग्रिमेन्टखौनो केन्सेल खालामनांगोन जुदि मानिनांगौबाथ' जों जुदि बिटिआर माने जिथु एग्रिमेन्ट दङ बे समाव जोंहा डिमान्ड दङ आरो बे समाव मानिथारनांगोन उदालगुरि जे माने हाउस अफ पार्लियामेन्ट कन्स्टिटुएन्सि दाफुंनायनि बेलायाव बिथांमोना दिनै धरना हाबाफारि लाबाय जुदि जायाब्ला मानो थाखाय जाया आरो मानि थाखाय जानांगौ जाया होननायसिम जोङो माने नांबाय थानांगोन जोंनि रायजो राजा आरो जों बयबो गासैबो संगठन जेसेबांखिनि संगठना दिनै जों ज' जानानै खामानि मावदों बा दिनैनि बे खुद्रिनाय हाबाफारिखौ लादों खामानिखौ लादों हाबाफारिखौ आरो बेखौ जोङो बेनि थाखायनो जोङो खुद्रिदों बा जोङो दिनै धरना हाबाफारिखौ लादों जे जोंनि 6 लेखा हिसाबै जोंहा जिहेतु बिटिआर सुक्ति जादों बा बिटिसि सुक्ति जादों आरो बे सुक्ति हिसाबै जोङो मिथिना मोनो जे जोंहा आर्टिकेल माने इन्डियान कन्स्टिटिउसननि आर्टिकेल 6 माने माबा दङामोनलै जोंहा मा जानांगौ बे माने बिटिआर ओनसोलनि जायगाफ्रा जोंहा एखे रोखोमै सेट जानांगौ आरो बे हिसाबैनो बेनि गेजेराव जोंहा HBC कन्स्टिटिउसनाबो जोंहा जानांगौ आरो जिहेतु जोंहा सिगांनिफ्रायनो बिटिआर बा जोङो बड'लेण्ड डिमान्ड खालामबाय थानाय समाव जिहेतु बिटिसि सुक्ति बा बिटिआर सुक्ति जाबाय बे हिसाबै जोंनि गेजेराव जोंहा माने मोननै HBC समष्टि डिमान्ड खालामबाय थादों आरो बे डिमान्ड खालामनाय हिसाबै जिहेतु द्राफ्टबो जादोंमोन आरो जों मिथिनाय बायदिब्ला नाथाय जोंनि गेजेर ससेयाव जोंनि सोरनि राजखान्थिनि बा फमायनायाव बा सोरबा आसामनि राजखान्थिगिरिफोरनि माने फावबायनाय बा खैसार गेलेनायाव दिनै माने उदालगुरिनि जायगायाव दरं जाना फैदों आरो बेखौ जोबोद गिदिर मोनसे हिउज मोनसे समष्टि बानायदों बिथांमोना दरं हिसाबै आरो बे दरं हिसाबै खालामनायखौ जोङो माने नेवसिदों जों बेखौ माने बिनि थाखाय जों बेखौ हास्थायाखै जे जोंहा बेयाव बिटिआर हिसाबै जोंहा बेयावनो जोंहा गरेस्वर बा भेरगाव टंला उदालगुरि माजबाद बे हिसाबै जोंहा जिहेतु मोनद' समष्टि दंखायो LAC कन्स्टिटिउसन बे हिसाबै बेखिनिखौ लानानैनो बिटिआरनि बेखौ जोङो माने उदालगुरि कन्स्टिटिउसन माने HBC आरो बेनो जोंनि डिमान्ड आरो बेनि थाखायनो जोङो इन्डियान इन्डियान माने इलेक्सन कमिसननिसिम जोङो डिमान्ड होदों भारत सरकार डिमान्ड होदों आरो आसाम सरकारनि खोनासङो आरो बेखौ लानानै बिथांमोना माबायाब्ला जोंनि गेजेराव जोंहा माने मोनसे बिराद गिदिर मोनसे फैगोन आरो बेनि थाखाय दायनिगिरिया खिन्थु आसाम सरकार बा भारत सरकारनि इलेक्सन आरो बेखौ जोङो दाबसे जायगायाव उदालगुरि भेरगाव आरो तामुलपुराव जोङो लादों आरो बेखौ जोङो साक्सेस बा जोंनि डिमान्ड होनायखौ खोनासंनायखौ